खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 4 आगस्ट 2026 मायथाइ एबा 18 सावन दान 1433 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। मंगलबारनि बे गोहोगोरा फुंआ नोंथांखौ जोबोद जोहोलाव आरो गोदान थुलुंगाजों आबुं खालामगोन। नोंथांनि साहस आरो खामानि थिलियाव गोख्रै थिरांथाफोरा नोंथांनि बेरेखाफोरखौ फोजेनगोन आरो नोंथांनि फोथायजाथावथिया सोमोनांथावै बांगोन। दिनै सम्पथि, हा एबा लुनाय खामानिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय गोबां रांखावरि मुलाम्फा जानायनि जाथावना दं। मावख'आव नोंथांनि बोसोनफोरखौ गोजौ मावख'गिरिफोरा गोनांथि होगोन, जाय प्रम'शननि लामाखौ बेखेवगोन। नखरनि बाथ्राफोराव बिदा-फंबायनि जर'खा हेफाजाब मोनगोन। मोनाबिलियाव हनुमानजिनि दर्शना गोसोआरि गोहो आरो गोजोन होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबआ जादों सिन्दुर गोजा गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि रांखान्थियारि सानथांखिफोरनि थाखाय मोनसे गोदान फोथार आरो दिदोमथि जागोन। रांनि आंखालाव गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय खामानिखौ दिनै सोरबा सासे लोगो एबा बेंकनि हेफाजाबजों फोजोबनाय जागोन। फालांगियाव मोनसे गिदिर गोरोबथा खालामनायनि गोबां जाथावना दं, जाय इयुनाव अरायथा आयनि फुंखा सोरजिगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिनि एंगारनो हायै अननाय आरो फोथायनाया नोंथांनि गोसोखौ गोदान गोजौसिम लांगोन। गावनि सावस्रिनि सायाव एसे सांग्रां जा आरो रुटिनखौ समानथि लाखि। बेलासि समाव नखरजों नखरारि जेंनाफोरनि सायाव ओंथिगोनां सावरायनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेशमि गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि गोख्रों मेलेम आरो रायज्लायनायनि रोंग'थिया नोंथांखौ गोरलैयैनो गोब्राब थासारिनिफ्राय ओंखारहोगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरखौ मावख'आव मोनसे गोनांथार आरो मानगोनां मावथांखिनि बिबान होनो हायो। दिनै आईटी, लिरनाय आरो मेडिया सेक्टरनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गिदिर बान्था एबा सिनायथि मोन्नायनि सान जागोन। थाबथानाय रांखौ मोननाया नोंथांनि रांखान्थियारि जेंनाया गोबाङैनो जोबगोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव रमान्स आरो गोदान थुलुंगाखांनाय थागोन। फरायसाफोरा जायखिजाया बादायलायनायाव गोबां जाफुंसार मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रोजा गोथां गाब। कर्कट राशि। दिनै नोंथांनि नोजोरा नखरारि सुख-सुबिदाफोरखौ फेहेरनाय आरो गोसोआरि गोजोननायखौ मोनफुंनायाव थागोन। मावख'आव नोंथांनि लोगोफोरजों नोंथांनि गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन, जायनि जाहोनाव गासैबो खामानिफोरा थि समनि सिगां फोजोबजागोन। जुदि नोंथाङा फालांगियाव माबा मोनसे गोदान खालामनो लुबैयो, अब्ला दिनैनि साना जोबोद मोजां सान। नखराव बिमानि सावस्रिया मोजां जायोब्ला गोसोनि जेंनाया गोजान जागोन। मोजां मोनज्लायग्रा लोगोरिजों मोनसे समायना जायगायाव सम बारहोनो खाबु मोनगोन। बेलासि समाव नोंथाङा माबा मोनसे धोरोमारि एबा सुबुं अनफावरि खामानिफोराव हेफाजाब होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोजों गेरुवा गाब। सिंह राशि। मंगलदेब आरो सुर्यदेबनि गोहोमा दिनै नोंथांनि जिउआव गोरोंथि आरो सोमोनांथाव दैदेननाय गोहो लाबोगोन। समाजारि आफाद आरो खुंथायारि बिथिंफोराव नोंथांनि मान-सन्माना गोबाङैनो बांगोन। फालांगियारि दावबायनाया जोबोद फिथाइ गोनां जागोन, जाय गोदान फालांगियारि साम्रायजोनि फेहेरनायाव माइल खुन्थिया जागोन। गथ'सानि फारसेनिफ्राय जायखिजाया गेदेर जाफुंसारनाय जायोब्ला नखराव रंजानायनि आबहावा थागोन आरो नोंथांनि गोजोननाया थाद'नाय नङा।
जुदि नोंथाङा हा, गारि एबा स्टक मार्केटआव रां थिसननो सानदों, अब्ला दिनैनि साना नोंथांनि फारसे मोजां जागोन। मोनाबिलियाव लोगोफोरजों गोजोनथाव सम हगारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि बिजिरनो हानाय गोहो आरो हाबानि रोंग'थिया नोंथांखौ मावख'आव जर'खा सिनायथि होगोन। बेंकिं, एकाउन्ट, रिसार्च आरो IT सेक्टरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय प्रम'शन आरो बेथन बांनायनि खाबुखौ रोखायै नुनो मोनो। गोजाम केस एबा सम्पथिनि दान्थे-बिदान्थेयाव नोंथांनि फारसे थिरांथा मोननायाव गोसोआ गोजोनगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोमोन्दोनि जानथाया आबुङै जोबलांगोन। देहायारि फिटनेसनि थाखाय यगा आरो मेडिटेशनखौ बाहाय। बेलासि समाव न'नि सासे बैसोगोरानि बोसोनआ रांखान्थियारि आंखालनिफ्राय रैखा खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि जिउआव गोजोननाय, जौगानाय आरो मोनसे गोदान समायना मोनदांथिनि मोनसे गोमोथाव गोरोबलायनाय लानानै फैदों। आरिमु, फेशन, देंखो आरो बेसेनगोसा बेसादफोरनि फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै सानस्लाबै मुलाम्फा जानायनि जाथावना दं। खामानि थिलियाव नोंथां सोरजिनाय मावखान्थिफोरा 100% जाफुंसार जागोन आरो लोगोफोरा नोंथांनिफ्राय थुलुंगा लागोन। हाबा जानाय जिउआव सोलिबाय थानाय दावराव-दावसिया जोबगोन आरो नोंथाङा गावनि लोगोरिजों मोनसे गोसोखांथाव शपिं एबा डिनारनि बिथांखि लानो हागोन। हरखाबनो धोननि लामाया गेवगोन, जाय दोनथुमनायखौ बांहोगोन। सावस्रि मोजां थागोन आरो नोंथांनि गोसोआ जोबोद खुसि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। वृश्चिक राशि। नोंथांनि राशिनि स्वामी मंगल ग्रहनि जर'खा अनुग्रहजों नोंथांनि जोहोलाव आरो थिरांथाया दिनै थिखिनियाव थागोन। जाय खामानिया गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै दंमोन एबा जायखौ मावनो हानाया जाथावना नङामोन, दिनै नोंथांमोननि साबायखर बावनानै बे खामानिखौ थुख्रायावनो फोजोबगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा गावसोरनि आन्थोर-सुथुर आरो बेरेखाफोरनि सायाव जारिमिनारि देरहासारगोन। आजै-आजौनि सम्पथिनि लेनदेनजों सोमोन्दो गोनां मोनसे गिदिर बाथ्राया गोबां राङारि मुलाम्फा लाबोनो हागौ। मोजां मोनज्लायनायनि सायाव फोथायनाया बांगोन आरो लोगोरिजों सोमोन्दोआव राफोद जागोन। बेलासियाव हनुमान मन्दिराव गोजा बिबार बावनाया जोबोद गाहाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मेलेमारि सांग्रांथि, गियान बांहोनाय आरो गोजानसिम जाफुंसारनायनि लामाखौ बेखेवगोन। फोरोंनाय, बोसोन होनाय, सुबुं सिबिथाइ आरो बिजिरसं खामानियाव नांथाबना थानाय सुबुंफोरा दिनै जारिमिनारि खाबु एबा बान्था मोननो हागोन। खाफालनि आबुं हेफाजाबजों बायजोजों सोमोन्दो थानाय फालांगि एबा सोलोंथाइनि खामानियाव थाबैनो जाफुंसार जागोन। नखराव मोनसे धोरोमारि एबा गोथार फालिथायनि हाबाफारि लानाय जागोन, जाय आबहावाखौ गोजोन लाखिगोन। रांखान्थियारि बिथिंजों नायोब्ला दिनैनि साना जोबोद रैखाथि गोनां आरो गोख्रों जानो थांगासिनो दं। बेलासि समाव नोंथांनि बिफा एबा गुरुनि दैदेननाया नोंथांनि इयुननि थाखाय मोनसे गोदान दिथा होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों हालदै गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा गावनि खस्थ' आरो सिफायनो हायै आब्रुथिनि गोहोजों खामानि थिलियाव जौसिन मासि मोननो हागोन। फालांगियाव सोलिबाय थानाय लोरबांथिया जोबगोन आरो गोदान बायग्राफोर फैगोन। सोरखारि मेसिनारि एबा गिदिर कर्परेट सेक्टरजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोनसे गिदिर अर्डार एबा प्रजेक्ट मोननो हायो। जानाय आरो थोजासे जिरायनायाव सांग्रांथि गैयैनिफ्राय गोजानाव था, जाहाथे गोहोनि समानथाया थाबाय थायो। नखरजों सोलिबाय थानाय जायखिजाया दावराव-दावसिखौ दिनै सावरायनायनि गेजेरजों अरायनि थाखाय फोजोबनाय जागोन।
नोंथांनि जिउनि लोगोरिया मोनफ्रोमबो थासारियावनो हेफाजाब महरै गसंगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा सिलर गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना गोदानथि, समाजारि गोसारनाय आरो गोदान फालांगियारि सोमोन्दोनि थाखाय जोबोद फिथाइ गोनां जागोन। नोंथांनि आलादा आरो रुजुजायै सानस्रिया मावख'नि मावख'गिरिफोरखौ सोमोनांहोगोन, जाय रेंक आरो मान-सन्मानखौ बांहोगोन। बाहागोदारियाव खालामनाय फालांगियाव गुरै आखु लाखि, गोबां मुलाम्फा जानायनि गोबां जाथावना दं। मोजां मोनज्लायनायनि जिउआव रमान्सनि मोनसे गोदान आयदा जागायजेनगोन आरो हारसिं सुबुंफोरा गावनि मोजां मोनग्रा जिउनि लोगोरिनि मोजां खौरां मोननो हागोन। रांखान्थियारि बिथिङा सिगांनिख्रुइ गोख्रों जागोन आरो थाबथानाय रांफोरा फैफिनगोन। सावस्रिया मोजां जागोन आरो गोसोआ गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। दिनै मंगलबारखालि नोंथांनि गोसोआ धोरोमारि नेमखान्थि, गावारि आरो सोरजिलु खामानिफोराव जोबोद मुखुब थागोन। खामानि थिलियाव नोंथांनि बावसोमनाय आरो सैथोथिखौ नुनानै नोंथांनि बेरेखाफ्राबो नोंथांखौ बाख्नायनो गोनां जागोन। रांखान्थियारि महरै बे साना जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। हरखाबनो सोरबा सिनाय मोनै फुंखानिफ्राय रां मोननो हायो। फरायसाफोरा बादायारि आनजादफोराव लुबैनाय बादि जाफुंसार जागोन होननानै मिजिंथिनाय जायो। गथ'नि जिउ राहाजों सोमोन्दो गोनां जायखिजाया गिदिर जिंगाया अरायनि थाखाय जोबलांगोन। मोनाबिलि समखौ मोनसे निजोम जायगायाव हगारनाया गोसोआरि गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोना सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ नायनो एबा खोनासंनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।